दिनै आमथिसुवा लोगोफोर आमथिसुवा फोरबो फालिनाय जोबनायनि दिन रायजोआ फुजा होहांदों जों गामियाव नै आं दसे बेरायनानै आंहा थानो मोनलायला आमथिसुवायाव सापरियाव एसे मिथिं जादों बेयाव थांनांगौ जालायबाय आंहा बेनि थाखाय आं दिनै मन्दिराव थानो मोनला दा फिरफिला दिखांदों फिरफिला दिखांनानै दा आर'ज गाबसिगोन आं दिनै आर'ज गाबनो मोननाय नंला आंहा टाइमा सर्ट जालायबाय आमथिसुवानि नामैनो थाइजौ खान्थाल लेमदों रायजोफोरा दाहाय जानो लेमगासिनो दं नै गोथार फिरफिलाखौ मान हो मान खुलुमनांगौ खोमालै बोरैबा जाबाय बै गायनाया फैयासै बोखायदो फानहरदोलै बेयाव खारावदो खारावलै बुंनांगौ ओंखारलांगासिनो दं एसे मिथिं आरो बेयाव ओंखारदों आङो जोंनि मासिबर्ग होनो स्कुलनि बिदा ओंखारलांगासिनो दं मोनसिगोन जोंनि मिथिङा माजों लाखो इनि लामाया गासिनो बोरैबा सिं सिं थांबाय टाउन मोनबाय लोगोफोर नै हाथाइखौ लाजोबनोसै बिराद भिर दिनै गोबार हाथाइना गारि मटर होंगो दोंगो स्कुटि लाबोनो हायैनि आं मानसि मालायखौ दोनफैहोदों नै गावसालायनो हाया नालाय मिथिना मोनबाय लोगोफोर नै मोनसिगोन जायगाया मोनबाय आं ओंखारसिगोन आंखौ दोननानै थांसिगोन बिसोरो अबे जादों थाय माथो सिरिथार Perché mi tocca sabun? Quello Pero bueno, lo amici. Talan bon.
Pembahasan. बिथिंनिफ्राय फैनानै बाजाराव एसे हाबनोसै लोगोफोर बाजाराव हाबनानै थांसै आरो Kothal biar le tadi deh. Kothal biar le tadi deh tu. Kothal biar le tadi. Kothal biar le tadi. ini yang mana ini karya đây là yang tuh karya Oh, dukan kot bola le. Apa ni nak itu ya? Pani pun sama ni lah. pani pun sudah Oh, macam mana? ini sampai yang lain ini Itu apa ni? Apa? Hah? Mau airport dambu jibun 2000. 지금은 너가 필름 넣으시긴데 너가 필름 넣으시긴 이건 더 마 너니 심내를 안 하는 Dah baik cium pada saya. 다시 말아 오네 나마 기사 군노 거야 Đam cũng không một nữa, cũng phải đam trả. Ba là thật tất cả. mấy lại mấy biết mà đi cứ đứng Kau sama kali. vậy lấy bị xe Kenapa lah? cái này phải là xe biết đã bơi phật được ấy phải cứ Ăn làm sao? Ăn làm sao sát chi? Đây mình chỉ cần gì? 다시 다가 문치요 Chỉ ăn gà rồi. 에 다가 Món là đây đang ngồi ngủ chứ. Kau saja. 뽀돌 거 버리 온다 파이 아시다가 어이 그 버리 올라 그 비슷해 그 끝나 볼라 응 Kali. Mau ke mana?